ना जौआ लोंदो नोंनि देरहानायनि खुसियाव गाबोनबा दुखु जागोन ना गाबनांगोन सोर मिथिगौ दिनैनो जाखा लोंखा आइला हापां फाग्लिया माइसे गोदै जौ जासिखोब्रा आंनोलाय न' अमा राजा जौआ लोंदो दिनैबा हले नोंनो थिगसे जौ दौनानैसो सोंखागोन आङो नारजि बुदांनि सोमोन्दै ओइ अमा राजा मा सानबाय थाखो लोंदो हापां आंनोल' जासिबाय थाबा मा जानो थफिरामनोबो जासिदो नोंबो जादो लोंदोब्रा आंनि पार्टियाव आंल' जाबा लोंबा बोरै जानांगौ जाखोब्रा नोंसोरबो जादोब्रा लोंदो जोंनि सिन्था खालामनाङा ना उदै जिजासे जागोन ना जोंबो नायना प्लिज जौआ लोंदो आइला माइसे गोदै जासिखोलै जौखोलाय आरो बांद्राय गोदैया देहानि थाखाय खहानो होद जानाय नङा दाल में कुछ काला हेसो खोमा र' आं नाम्बार 1 खालामना फैग्रोनि लाजियासै नों हापां हौवा थाखाना मालाय हौवानो गोदै गोदै जौ जासिनो लाजियासै नों हा जुमाय बेफारिसो मोननानै लाखोना माखो नोंलाय गावखौनो मा होनखो नों जुमाय बेफारिफोरबायदि गोदै गोदै जौ जासिदों आं माथो जुमाय बेफारिफोरासो बेफोरबायदि गोदै गोदै जौ जासियो दा नोंलाय मानो अमा राजानो जौ जासिनांगौ गोदै गोदै जुमाय बेफारि दां माथां ओरैनोबा आं जुमाय बेफारिफोरनि आखल आखुफोरखौ नायनो हाथारा खायसे खायसेनिखौ आच्छा बिदिब्ला जौ बेफारिफोरा गाज्रि आरोना नोंनि थाखाय खोनासं थफिराम गासैबो जौ फाननाय मानसियानो गाज्रि जाया आरो जौखौ रावबो फाननो होननानै फाना खायसेया गावनि गथ' गथायनि उदैखौ सुफुंनो थाखाय जिउखौ दैदेननो थाखायसो बेफोर खामानिखौ मावनांगौ जायो जेरावबो हाजिराबो मावनो मोनलाबा जेरावबो खामानि दामानि मावनो जालाबा बेफोरबायदि खामानिखौ लानांगौ जायो रावबो बेखौ खुसि खुसियै जौखौ रावबो खुसि जानानै फाना आरो खुसि जानानै फानग्राफ्रा बैसोरसो जे गिदिर गिदिर जौ दखान होयोना टाउन गिदिर गिदिराव गिदिर गिदिर जौनि दखान होयो बियार फानो मा फानो बेफोरसो गोसो खुसि जानानै फाननाय दा आच्छा दे जाबाय अब्लाबो नों मानो अमा राजानो गोदै गोदै जौ जासिनांगौ हा आं गाज्रि नुयो मिथिबाय आं अमा राजानो गोसो जानानै जौ जासियाखै बेबो गोदैनो अब्लालाय मानोथो जासिदों बेथ' जोंनि पार्टिनि मानसिबो नंबावा अमा राजाखौ थिगसे जौ लोंहोनानै फेहोनानै अमा राजानिफ्राय सैथो बाथ्रा दिहुननो नागिरदों आं नारजि बुदांनि सोमोन्दै सोंनो नागिरदों आं आच्छा बुजिबाय आं दासो बेनिखायनो नोंबो जासिफ्लाबाय था मिथिबाय आं मानो हेफाजाब होनो नोंनो थफिराम आंनोबो हेल्प होग्रो दे उनाव आंबो नोंनो हेल्प खालामगोन ना आच्छा दे जागोन ओरैनोबा मानसिफोरा जौनि आड्डायावसो जौ लोंनानै सैथो बाथ्राखौ बुंनानै लायो आरो नंखाय खोथाफोरखौ बिजिरसालियाव आयेन आदालताव बेफोराव नंखाय बाथ्रा जोबोद बुङो बेनिखायनोथ' अमा राजानो थिगसे जौ दौनानै नारजि बुदांनि सोमोन्दै सोंनो नागिरदों आं मा जालायखो बे गियाननि राजा नारजि बुदाङालाय माथो बुंबावनो आरो नारजि बुदाङा गोबां सोलायलांबायना बेनिखायनो अमा राजानाव सोंनो नागिरदों आं आच्छा नों माबाफोर मिन्थियो नामा नारजि बुदांनि सोमोन्दै आं मिथिबालाय लोगो लोगो खिथाखागौमोन नोंनो बे स्वाद अमा राजायासो मिथिनो हानाय बेनिखायनोथ' थिगसे जौ लोंहोनोसै आं अमा राजाखौ आच्छा दे जागोन दिनै अमा राजाखौ रागा जोंनायखौ दोनथ' दे नोंबो नेक्स्ट टाइम नोंखौ आं बिराद मोजां खामानियाव हेफाजाब होगोन बेफोरखौ नों टेनसन लानाङा दिनै अमा राजाखौ आंबो जेबो खालामा फैबाय थानाय समाव नायदो नैबे थफिराम थफि गेलेया मा खालामनो हायो अमा राजानि पावार अमा राजानि थाखा फैसा अमा राजानि मासि गासैखौबो सेजोबगोन आं बास नायल' नोंसोरो आला मा दाबो जायाखैबो लोङाखैबोलै बिसोरलाय अमा राजा दे जौआ लोंदो लोंगोनब्रा लोंगोन हरदो जौआ नो लोंदो थेंक्रु हापां थेंक्रु नोंसोरबो जादो लोंदोब्रा मा आंखौल' भगबान बायदि फुजिखोब्रा नोंसोरलाय ओइ अमा राजा बारा जिला जिथा डायलग मारिबाय थानांलालै लोंदोब्रा लोंदो आच्छा दे लोंनोसै आंबो नुबाय गिलासखौ सेन्थाय लोंबाय आं गिलास लोङोना बथल लोङो लोंबाय थाहाय जायखिजाया फेनानै नारजि बुदांनि सोमोन्दै खोन्थाबानो जाबाय हापां लुना होबाव हिनजाव मानसिनि लुनाया बिराद गोदै जायोनो होबाव र' होमबा बे समावनो अमा राजानो थिगसे जौ दौनानै नारजि बुदांनि सोमोन्दै सोंनोसै आं बे पाप्पि नारजि बुदाङासो बहा दङथाय दुदालि नांलालै आं लोंनो हाला गिलास मोननैल'सो लोंथारदोंहाय बेयावनो फेबाय आरो नों औलै फेनाय मोनबाय आं थांनोसैलै न'आव ओंखाम जानानै थांदो ओहो आं जाला हापाङा नेगासिनो बियो आं थांनोसै दुदालि ओंखाम जानानै थांदो आरो आं नोंनि थाखायबो ओंखाम संदों दे नोंसोर न'खरनिफोरा जादो दे आं फैबाय न'आव रावबोआनो गैया आंना फिसायाबो बहाबासो थांनानै दंहैयो नोंनो ओंखामखौ जालांदो आरो जोंनि दोखोथिया हिन्जावनि ओंखाम संनायखौलाय सोरथो जानो आच्छा दे जागोन दे जागोन माथो उन्दुबायसो मानसिया नारजि बुदां बिसिनायावनो फुथुनानै दोननोसै आं नारजि बुदां औ बुं नारजि बुदांना सोरबा गार्लफ्रेन्ड दङ नामा नारजि बुदांनि गार्लफ्रेन्ड प्लिज
अमा राजा अन्नानै खोन्थाना नार्जि बुदाङा सोरबाफोर लोगो मोनबाय नामा माथो बिराद सोलायबाय नार्जि बुदाङा जुदि सोरबाफोर मोजां मोननाय दङब्ला खिन्थानानै होना अमा राजा इसिबां मोजां संसारखौ आं सेफायना लानो गोसो गैया अमा राजा प्लिज अन्नानै खिन्था अमा राजा आं गथ' सानैनि बिमा ससेया नार्जि बुदां आंखौ गारनानै थाङोब्ला आं मा जागोन दे आं नार्जि बुदांखौ इसिबां मोथो मोथो गोसोथोनानै हाबा जादों दा आं नार्जि बुदांजों बिदि आलाय सिलाय खालामजानो गोसो गैयाना प्लिज खोन्थाना आंसो बोरैबा मोनफाबायलै हाफांनि गाबनायखौ नुनानै बेनिखायनोथ' इलेक्सनाव देरहानो लुगैदोंमोन आङो समाजाव बेफोरबायदि गुबुंले जाथाया जाबाय थानायखाय हाबा जानाय हौवाफोरा हाबा जानाय हिन्जावखौ लाखारनाय हाबा जानाय हिन्जावफोरा हाबा जानाय हौवाफोरजों थांनाय बेफोरखौ फोजोबस्रांनोनो इलेक्सन गेलेदोंमोन साला जायासै प्लिज अमा राजा खोन्थाना नार्जि बुदा सयनासिसो जासिगौमोन मोनोब्ला थफायसियासो खालामहैसिगौमोन हिमालय हाजोआव प्लिज अमा राजा खोथाखौ थोंजों थोंजों बुंना बापावै मोजाङै सोंबाबो मोजाङै खोन्थाखैना अमा राजाया ओइ अमा राजा नुदोंना दुर्गा फुजानि पिस्तलफोरजों मा मोनदोंलै नों हा थबिराम दुर्गा फुजानि पिस्तलफोरखौ लानानै मा गिदिंबाय थायोब्रा नोंलाय दुर्गा फुजानि पिस्तल ना न होननाय आइला सानाव गुलि नांबाय हेल' एम्बुलेन्स ओइ आखाय थिखा गसं मानसिया सार एसे गोख्रोङै दा मानसिया गोसोखौ दाद खालाम सार गिनाङा सार जों नोंखौ हस्पिटालाव लांगासिनो मा खालामखो नों थबिराम मा खालामखो नोङो मोजां बाथ्रा सोंबा मानोथो थाब थाब खोन्थाया मानोथो मिनिबाय थानांगौ बेलाय मिन्थिबा मिन्थियो मिन्थियाबा मिन्थिया होननानै बुंनांगौ ना आरो आंनि पिस्तलखौलाय मानो दुर्गा फुजानि होननानै बुंनांगौ बेलाय ओइ थोदो स्टेसनाव लांसै नोंखौ अके आयु दसेनो मा जानांगौ मा जाखो दे आयु मा जाफैखो दे अमा राजायानाव गुलि नांबाय मा जानांगौ जाखो दे दा बे नार्जि बुदाङाबो बहा दङथाय फन खालामनि र' आङो आरोबाव हेलौ नार्जि बुदां फनखौ थिखांना प्लिज नार्जि बुदांनि हिन्जाव फन हरगासिनो थिखांनो होथाराहाय आं हरबाय थाथोहाय बिसोरा नार्जि बुदाङा बेसेबां मोजां उन्दुगासिनो बहा दङ नोङो नार्जि बुदां हाफां मा जाखो हाफां मानो गाबदों सेस थबसि सेस थबिरामा सेस खालामबाय मा जाखो थबिरामा अमा राजाखौ गुलि गावदों दा मा जाबावगोन दे आं जोबोद गिबाय बेनिखायनोथ' दावराव खोनादों आरो बेखौनो फटका गावदों होननानैसो सानदों जोङो थौदो हाफां हस्पिटालाव थांनोसै औ थौदो लोगोफोर दिनैनि एपिसोडखौ जोबोद गुसुं बानायनाय जाबाय समनि जोबोद आंखाल बेनिखायनो नोंथांमोननि खाथियाव हाखु दाखुयैनो गुसुंबाबो लाबोनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना दुखु मोननाय नङा अन्नानै चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम घन्टाफोरखौ बुनानै गालां बाय बाय लोगोफोर गुड नाइट